रानि रानि आइ मा जादों नों मानो बेयाव जिरायना दंबाय दङ? आयै आबैया नोंखौ आंनि खोथा लानानै गोबां रायबाय थायोना, आंनि खोथा नोंनि सिगाङाव गोबां खोनासंहोबाय थायोना। आयै आंबोथ' सिख्ला देरखाबायना, नों आंखौ मालायनि न'आव मानो दोनहरा? धोनि धोनि मानसिफोरनियाव गोबां खामानि मावग्रा मानसि नागिरो, आंखौ बिसोरनियाव दोनहरनानै नों आयै आरामै थादो। आंनि थाखायनो नोंखौ आबैयाबो अननो हाया खोमा, आंनि थाखायनो नोंखौ आबैया गावनि असे बिहामजो बायदि बोजबनो हाया खोमा। बेनिखायनो आयै आं बेयाव जिरायनानै बेखौनो सानबाय थादों, आंनि थाखाय आंनि आइया मानो असान्ति खालामनो? आंथ' गथ' गोरलै नंलाना जे बिमा नङाब्लानो सोलिनो हायै। दा आयै आं सिख्ला देरबाय, गावनि गाननाय जोमनाय सुना लानो हाबाय, गावखौ थर खालामनो हाबाय आरो गाज्रि मानसिफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ बुजिबाय। संनो खुरनो जानो आं गाव हाबाय। आयै नों न'आव गोजोनै था, आंखौ मालायनि न'आव दोनहरदो। नों बेफोरखौ मा बुंलाबायदों फिसा? नों बेफोरखौ मा सानलाबायदों? जाम्बि जाम्बि नों जेबो दासान बेफोरखौ। नों दा बेफोरखौ जेबो माथा मारिनो नाङा। आं दङ ना? आं थानानै आंलाय नोंखौ मानो मालायनि न'आव खामानि मावग्रा थोनहरनांगौ जाखो? आयु आं नोंखौ माब्रै मालायनि न'आव खामानि मावग्रा थोनहरनोहाय? मालाया जेखि बुङा बुंथोंहाय, सोरबा नोंखौ लानानै आंखौ रायखोमानोबो हागौ, सोरबा नोंखौ लानानै आंखौ गाज्रि मोननोबो हागौ, सोरबा नोंनि थाखाय आंखौ रायनोबो हागौ। आं जे नोंनि बिमा जाबाय, आं गासैखौबो सैसोनो हागोन। मालाया जेखि बुङा बुंथोंहाय, आं नोंखौ जोनोम होदों, नोंनि थाखाय आं नांगौब्ला जिउबो खोमागोन। नों बेफोरखौ जेबो जिंगा दासि। आं थासान्दि नोंनि बिमा जाबायब्ला आं नोंनि थाखाय गासैखौबो दुखु खस्थ' सैसोनाय गासैखौबो आं सहायनो नांगोन। आंलाय नोंखौ सोरनि न'आव हरनांगौ जाखो? नोंनि आबैया नोंखौ गुबुननि होननानै नेवसिनो हागौ, थेवबोथ' नोंनि आफायाथ' नोंखौ नेवसियाना। नोंनि आफायाथ' नोंखौ अनोना गावनि फिसा बायदि। आं मिथिगौ नोंखौ नोंनि आफाया जोबोर अनो आरो नोंखौ गुबुनाव थांनायखौ बे हास्थाया। बियो नोंनि आबैया जेखि बुङा बुंथों, फिसा आं दङ, नों जेबो जिंगा दासि। नै आं ओंख्रियाव दै होनानै गारबोदोंमोन, दैया रानजोब्बाय खोमा। आइ नों थाथ' दे, आं ओंख्रि नायहैनो। आबै ओइ जागानायल' गथ', नोंखौ नोंनि नोम्माया मालायनि न'आव खामानि मावनो थांनायनि खोथा बुंदोंना बुङाखै? खामानि दामानियावथ' थाइसेनिबो गैया, जागारनायल'। आंनि फिसाला बाबुलाया नोंखौ जाहोनोनो बारा बारा खामायनो गोनां जादों, जेराव थाइनै खामायनो गोनां बेयाव नों थादेरनायखाय नोंनि थाखाय खस्थ' थाइब्रै खामायनो गोनां जादों। जागारनायल', सिख्ला देरखाबाय दा, माथो मालायनि न'आव खामानि मावग्रा थाहैया? नङाब्लालाय सोरबा बांगाल हौवाफोरसो खारलाङा मानो? मालायनाव खामानि मावहैदो, मालायनाव खामानि मावहैदो। नोम्माया बुंदोंना बुङाखै मालायनाव खामानि मावहैनो? रुवाथि थाहैदो, रुवाथि। आबै आं आइनाव सोंखादोंमोन मालायफोरनाव रुवाथि थाहैदो होननानै, नाथाय आंनि आइया आंखौ थोनहरा आरो आफायाबो थोनहरानो। थोनहरा होनबा जायो? मा खामानियाव उदायगौ? जुदि मालायनि न'आव खामानि मावनो थाङाब्ला देग्लाय बे जोंनि जेसेबां माइ गायग्रा दङ बोसोरै आं मालायनोसो बन्दक होयो। नों जुदि जेरावबो खामानि मावनो थाङाबा जागार होनोल' मानो? आं देग्लाय गासै बन्दकफोरखौ थिरायजोबनानै आं न'आवनो गायनोसै। नोंसोर बिमा फिसाखौ ओरैबायदि गायहोगोन आं, ओरैबायदि गायहोगोन, नोंसोरनो गायना फोजोबनांगोन। ओरैनो मोनजायो नामा? आरो माइखौबो जुदि गायनो हाया होननानै बुङोब्ला, मालायनि न'आवबो रुवाथि थाहैयाब्ला, आंनि न'आवथ' जायगा गैखाया नोंनि थाखाय गथ', नोंनि थाखाय जायगा गैखाया। बै लामा बे लामाथिं जोंनि न'थिं सानफ्रोमबो दे 100 थाखा कियानि माल फानफैयोना, बाल्थिं थुरसि खुरै जग माबा माबि 100 थाखाया फानफैयोना बांगालफोर, बिसोरजोंनो रायलायना हरफानोसै आं नोंजों। बिसोरबायदि मानसिजों थाङाब्लालाय मा मोजां सेंग्रा मोनबावगोन नोंसोरलाय? आबै आंखौ मानो एथ' नासयो आबै? आंहा मा गोरोन्थि? आंनि आइया आंखौ जोनोम होदों, आंनि आइया जेराव थायो बेयावनोथ' आं थागोन। आं बहा थांनांगौ? आंनि आइया बेयावनो दङब्ला, आं बेयाव थायाब्ला आं बबेयाव थांनो आबै? आरो आबै नों जुदि आंखौ एसेबो नायनो हाथारलाब्ला आंखौ आरो आंनि आइखौ आंजों लोगोसे
जायगायाव थांगोन नाथाय आइखौ लाखिनानै आंखौल' बाहेराव मानो होखारबाय थायो आं सोरनि न'आव थाहैनो सोरजों थाहैनो आबै गाबनायाबालाय मा नायनो बाल्थिंसे मोदै फस'नानै दिन्थिगोन बे सुवा गथ'नि थाखाय आंहा न'खराव सुनियानो जोबला बे गथ'खौ माबोरै बाहेराव गोजान खालामनो हाबावगोन र'हाय दिनै सानसे लामायाव जिरायना थागोन आं बै 100 थाखाथिया माल फानफैग्राया नङाब्ला बै देलायग्रा हारि फानफैयोना बिसोरनो जासिना हरथागोन आं बांगालफ्रा ओरैबाबो लांखायो बांगालफ्रा बर' गामि हाबनानै बर' हिन्जावफोर बर' सिख्लाफोरजों ओरैबाबो लाइन मारिनो थोखाया बिखौनो हरगोन गानोसै आं सहायनो हायाखै आंनि फिसाखौ आइया मानो एथ' नासयो सहाय हायाखै फिसानिफ्राय दसे जानगार जाब्लानो आइया आंनि फिसाखौ गोबां नासयो थेवबो आंनि फिसाया आंनो माब्लाबाबो खोन्थाया आं सहायनो हाला आं मा खालामबावनांगौ आदै गोमथाया रानिखौ खामानि मावनो थाखाय मैया बिफैखादोंमोन आं बिसानावनो दोनहरनोसै नाथाय आं फिसाखौ माबोरै दोनहरनो आं मा गोसोखौ लानानै मा रावखौ लानानै आंनि फिसानो बुंनो आं जे नों थाहैदो बिसोरनाव खामानि मावनो होननानै आं माबोरै दोनहरनो आं हानाय नङा गावनि खुगाजों बुंनो आं गोमथामानि न'आव थांनानै आं गोमथाखौनो बुंहैनोसै जे नोंनो लानानै फैदो आं आरो सहायनो हाला दैजि बेसेबांबा गोबावनिफ्राय नोंखौ नायनो साननानै दङमोन नाथाय दिनै आं नोंखौ नुमारबाय नाथाय आं मानोबा नोंखौ राव होनो सानब्लाबो रावखौनो होनो हायाखै आं राव होब्लाबा बिबांजों रायलायगोन ना रायलाया आंखौबा माथो होगोन ना होआ गोसोथ' जादों गोबां बिजों खोथा रायलायनो गोबां बिनि खबर लानो गोसोथ' जादों लोगोसे आंनि फिसाजोखौबो खबर लानो गोबां गोसो जादों नाथाय मा रावजों मा बिखाजों खबर लाबावगोन आं मानोना आं बिनि गोरबोआव जोबोर दुखु होबाय बेसेरा दाबा माबायदि अबस्थायाव दङ आरो आंनि फिसाजोआबा माबोरै दं बेसेबांबा गोथौ जारिमिन जानानै थाबाय जोंनि गेजेराव आं रायलायनो लुबैदों नाथाय बेबा माथो होगोन ना होआ ओहो बे आंखौ माथो होनाय नङा आं मिथिगौ मानोना आं बिनि नोजोराव जोबोर दायनिगिरि रियान नोंखौ नुनानै गोसोआ आंनि जोबोर गाबदों जानांगौ रियाना आंखौ नुनानै एसेबो दुखु जायाखै आरो जोंनि खोथाखौ एसेबो गोसोआव गैला सानदों बे आंखौ माथो होयोब्ला दिनै गासै गोसोनि बाथ्राफोरखौ बेनो फोरमायनो आंनि मोननाय दुखुखौ बेनो खोन्थानो नाथाय बेथ' आंखौ नुनानैबो रायदावाखै बेनो आंखौ रायदावाखैब्ला आं माबोरै खोन्थानो आं बिजों माबोरै रायलायनो रियान आंहा दिनै गोसो बायबाय बिखा गावदों नोंखौ नुनानै रियान नों आंखौ जोबोर आलायान्थानि खालामबाय नोंहा जुदि आंखौ लानानै गोजोननाय गैयामोनब्ला संसार जानो गोसो गैयामोनब्ला आंखौ मानो लामा ससेयावल' बेबायदि खालामखो नों नाथाय नों मा मोनथिगौ रियान आंनि गोरबोआव नों गथ' गालांनानै नोंथ' बेसेबांबा गोजोनाव नाथाय दिनै बे गथ'खौ आं सारि जाहोनानै नोंनि बे अननायनि नेरसोनखौ लाखिनानै आं दिनै बेसेबां गाबनो गोनां जादों नों मा मोनथिनो
नों मा मोनथिनो रियाना आंखौ नुनानै मानो माथो होआसै बे आंखौ नुनानैबो सानदोंमोन आं दैजिया आंखौ माथो होगोन नामा नाथाय होआसै आंबोथ' बोलो फोरादोंमोन होनो थेवबो आं दैजिखौ माथो फंसेबो होनो हायासै मा होननानै माथो होबावनो मानोना आं गावनो दुखु होबाय आरो बेसेबांबा दुखु दाहाखौ लानानै दिनै बियो गुबुननि न'खराव गुबुन हौवाजों संसार जागासिनो आरो आं गेजेराव माबोरै हाबबावनो आंबोथ' बिनि बिब'खौनो बोजबनानै लाबाय दा बेजों रायदावनाय माने गोसोआ आंनि सालांगोन बेनिखायनो जेसेबां बोलो फोरादोंब्लाबो हाथारासै माथो होनो दे दैजि नों जुदि गोजोनै दङब्ला गोजोनैनो थादो फंसेबो माथो होमारासै आंथ' गोमथा माहानि न'आवसो थांनो नागिरदोंमोन ना बेखौ लोगो मोननानै गासै साननायफ्रानो हामा जाजोबदोंमोन आंथ' गोमथा माहानावसो थांनो नागिरदोंमोन र' गोमथा माहानावनो थांनोसै रियान नों मानो सानफ्रोमबो बाहेरायावल' थाङो आंथ' नोंखौ ओंखाम जानो दहायनिफ्रायनो नेनानै दङ इसा आं ओंखाम जाला नों जाब्लानो जाबाय मानो जाया जानांगौ जाखो जागोन सानैबो एसे एसे जागोन जिराय आं ओंखाम खुरना लानानै फैनि मा नों सानफ्रोमबो बाहेरायाव थाङै बाहेरायावनो जानानै फैयो नामा सानफ्रोमबो दे नोङो खालि बाहेरायाव थाङो आरो न'आव फैबाथाय ओंखाम जानो नागिरा मानो इसा गोबां खोथा बुंग्रा जाबायना नोङो आं जानो गोसो गैया नालाय जाया नोंहालाय बेयाव मानो एथ' माथा मारिनांगौ जानो गोसो गाबागौ जाहै आरो आंखौ खनसे बुंबावला ओंखाम जानो नोंनि उखैनायखौ नों मिथिगौ आंनि उखैनायखौ आं मिथिगौ नों उखैदों नों जा आरो खनसे जुदि ओंखाम जानो लिंबावोब्ला